खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय दा जोङो न'आव दंफैयो गुवाहाटीयाव गैथ'आलाय ओमफ्राय दिनै जाहैबाय अमाबैसा आरो जोंहा न'आवहाय दा जयग' होनो थागथियारि खालामगासिनो आंबो दुगैखांबाय ओमफ्राय नै हाखु दाखु जाथारदों जयग'खौ होग्रोनानै लानोसै ओमफ्राय नोंथांमोनखौ देखायलांबाय थानोसै आङो दे भिडिअखौ नायलांबाय थादो दे नै जागायबाय जोङो जयग' होनायखौ ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः जयग' होखांबाय ओमफ्राय ओंखामबो जाबाय ओमफ्राय दिनैथ' निरामिससो दायो आङो मा खालामनो नागिरदोंखि माने गोबां साननिफ्रायनो आङो माने खीर जानो बिराद लुगैदों आरोना ओमफ्राय आङो मागोआवनो ब्लेक राइस बायनानै दोनफैदोंमोन ब्लेक राइसखौथ' नोंथांमोना मिन्थिखायो गोसोम माइरं माने बिनि खीर बानायनोसै आरोना इसे जोसा माइरंबो होफानोसै मोदोमनायनि थाखाय मोननैखौबो गलाय मोनदेर खालामनानै बानायनोसै आरो आं हले ओरैबायदि आरोना माबाफोर जानो लुगैबा डाइरेक्ट बानायखाबाय ओमफ्राय जाबाय आरो जोंना बाबायाबो मोजां मोनथारो खीरखौ दा फैब्ला बाबायाबो जाथोंसै आङो बानायनोसै आरोना दायो आं बांद्राय बुरजा लायासै माइरंखौ इसे लाबाय मानो होनबा बियो दाहाय मोनब्लानो बुरजा जागोन नालाय ओंखायनो इसेल' लाबाय आरोना ओमफ्राय आङो कुकारावनो बानायगोन नै फिसा कुकार बेहाय बानायनोसै आरोना गाइखेरखौ फुदुंग्रोबाय आङो गिबियावनो ओमफ्राय एसे गुदुं जानायनि उनावहाय आङो माइरंखौ होनोसै आरोना बेहाय सिनिखौ थाब होथ'वा थाब होब्ला सिथाबो नालाय ओंखायनो आंनाव ना खीर बानायनायनि बांद्राय इनग्रेडियेन्ट्स गैया आरोना खालि तेजपात्ता दङ ओमफ्राय काजु बादाम आरो मा होनलाय बेखौ इलाइसि दङ आरोना मानो होनब्ला माखासेफ्रा जोबजोब्बाय आरोना थांनायबो जायासै ओमफ्राय आङो हरखाबै सानबाय नालाय दिनै जानाय नायनोसै होननानै ओंखायनो गैजोबाब्लाबो बानायब्रबबाय आरोना नायनोसै माबायदि जायो नै गोदौहांबाय आङो माइरंखौ होनोसै आरोना दायो नै काजु बादामखौ आङो फिसा हानानै लाबाय ओमफ्राय नै गरबा इलाइसि ओमफ्राय तेजपात्ता ओमफ्राय फारसेथिं फैयो नै गोदौगासिनो कालारा एकदम ब्लेक राइसनिखौ लाबाय मा कालार होनगोनथाय बेखौ ब्राउनिश ना मा होनगोन मोनथिला आरोना नै बेयो एसे रुइब्लानो आङो सिनिखौ होनोसै आरोना सिनि होबाथाय रुइनायाव एसे खस्थ' जायोनो आरोना थाब होयोब्ला ओंखायनो आङो दाहाय रुइखांब्ला होनोसै आरो सिनिखौहाय माइरङा रुइहांबाय नालाय ओंखायनो आङो दायो नै सिनिखौ होनोसै बेहाय सिनिखौ नोंथांमोना गावनि गोसो हिसाबै होनो हागोन आरोना बेसेबां गोदै जायो दायो आं तेजपात्ताखौ होनोसै आरो नै इलाइसिखौबो होनोसै जानोसैयानो ओमफ्राय आं दायो काजु बादामखौ होनोसै मोनबाय आंनि खीरा आं एसे लावखौनो दोनबाय मानो होनब्ला दाहाय गुसु जायोब्ला गथा जागोन ना ओंखायनो आरोना ओमफ्राय लास्टाव आङो होनोसै घी लास्टाव घी होयोब्ला बिदिनो मोजां मोदोमो आरोना ओंखायनो आङो लास्टावहाय बे घीखौ होयो ओमफ्राय खीरखौ गुदुं जाब्ला मानोबा मोजां मोना आङो गुसु जायोब्लासो मोजां मोनो आरोना दाहाय गुसु जायोब्ला आङो जानोसै दायो बिदिनो दोनथ'नोसै आरोना
राजा आं खिर बानायदों जागोन ना जाया? जागोन. जागोन. र'नो दे आंबो. र'. साहाबो लोंखांबावबायसो नै. जानोसै एसे थान्दाबो जाबाय नालाय ओंखायनो येलो ब्लैक राइस वाला खीर खाओ. खा के देखो. कैसा है? गोथाव. गोथाव. आंनि फेभरेट खीर होनब्लाथाय नाइस. आरो गुसु जाबावनो होगोन आङो. गुसु जाबासो गोथाव मोनसिनो आङो. जाजाबाय. दाबो गुसुआनो जाबाय आरो गुसु जाबाथाय गोथाव मोनसिनो आरो फ्रिजाव दोननानै जाबाथ' आरो मोजां मोनो आङो. नोंथांमोना माबायदि मोजां मोनो आरो खीर मोजां मोनो ना मोना नोंथांमोना? ओमफ्राय नारें नायबा फै. नुहुरखादों आं. ओइ सिङावबो दङ. I'm not going there. राजाया थाइनैसो नारें लायनो थाखाय बिदि साफा खालामबाय थादोंमोन. ओमफ्राय मोनाबिलियावहाय जोंहा गोसोआनो गाज्रि जाबाय. थेवबो ओंखाम ओंख्रिखौ संनानैहाय जानानै जोङो थाब उन्दुबाय आरोना. नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव मिन्थिगोन मानि थाखाय गोसोआ गाज्रि जादोंमोन जोंना. आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला आरो खेबनोबो जाखायाखिसै बिनि उनावहाय. थ' नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लगाव. दिनैनि थाखाय एसेनोसै. गोजोन्थों. बाय.